भिडिअनि जोबनाय फारसेहाय बिराद मोजां इउपिपिएलआ खामानि मावनानै फैलार जानायनि भिडिअ आं होनो थांगासिनो दं। बेवहाय बिपिएफनि सासे गोख्रों दैदेनगिरिया मा मोजां खोथा बुंदों बेखौ नायनो मोनगोन। बिनि सिगां नोंथांमोनजों फंनैसो सावरायग्रोगोन नरेन्द्र मदि बिथां संसार गैयैखौ लानानै। हेलो एवरीवन, वन सेकेंड वेलकाम बैक टू द चैनल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। देहाया दासो एसे फैहांदों। बाथ्राया जाहैबाय बे संसार गैयै नरेन्द्र मदि। आंथ' बिनि लेक्सारखौ नायखाथारा, नुबानो आं दानखाथारो। मानसिखौ आं सैखाथाराना। बियो गोरिबफोरखौ अनग्रा नङा, बियो गोरिबफोरनि थाखाय खामानि मावग्रा नङा। गोरिबफोरखौ नारसेबनानै सोबख'नानै बियो गोरिबफोरनिफ्राय थाइसे थाइनै बुथुमनानै टेक्स बुरजा, गेसनि, हानि, बायदिसिना गस्ला गस्लि, जोमग्रा गानग्रा, थांना थानायनि साइकेल मटर गारि बायदिसिनानि टेक्सआव होख्रेमथारनानै जोंखौ सुसिनानै जाग्रा सासे प्राइम मिनिस्टार। बियो जोंखौ बोख्ल'नानै गोरिबफोरखौ, रायजो राजाफोरखौ थांना थानो हायै बायदि खालामग्रा सासे प्राइम मिनिस्टार। बेनि थाखाय टाटा, बिरला, आम्बानि मोनासो बाप बोरै सोर फाग्लाया बेखौ थार्ड टाइमनि थाखाय प्राइम मिनिस्टार खालामबावखोब्रा। देशावनो दोननोसो नांलायबाय बेबादि निकृष्ट प्राइम मिनिस्टारखौ। खुरियासिन दुनियानि प्राइम मिनिस्टारफोरनि गेजेराव खुरियासिना बेनो। गासिखौबो बारहा होनानै जाजोबनाय, रेड फर्ट बायदिसिना गासिखौबो देश फाक सोलायनानै माबा लानानै फैयो अस्त्र पाति। लेक्साराथ' बिराद गोदै खुराया फारिया। आं नायखाथारा बिनि लेक्सार नुबानो। बांद्राय गोरिब गुन्द्राफोरखौ टेक्स बारा खालामनानै सोबख'नानै लांग्रा रायजोनि सासे दिथागिरि प्राइम मिनिस्टारखौ आं बिदि जाजानो बायो। बेनि सायावनो सोनारजोबना एभ्रिथिं इज डिपेन्ड्स अन प्राइम मिनिस्टार ना। साहा फानबायनानै जाग्रानिफ्राय फैनायखाय नोंखौ बिराद साननो हनो बयनिबो गोसोनि दर्द दुखु खस्थ'खौ बुजिगोनसो नंदों आंथ'। फाथो बोरै बेलाखौ सोबख'सिनबायसो। गेसआ मानो दाम बारा जानो मोनखो? जबलेस मानो मानसिफ्रा इन्डियायाव जाखो? माथो बिसिबां 3 टाइम्स प्राइम मिनिस्टार जालायबाबो माथो जबनि खोथाखौ रायज्लायफेरा, इन्डियानि अर्थ बेबस्थानि खोथा रायज्लायफेरा। नरेन्द्र मदि बिथां संसार जानो रोङै बेनो नोंनि 30 बोसोर मेने 30 इयार्स बिगजा मांकि खाया होनलायनाया बोरै? लेक्साराथ' बिराद गोदै। वेयर इज इउर आइडेन्टिटि अन द लेभेल अफ पुर फेमिलि? पुर फेमिलिनि लेभेलावहाय नोंनि आइडेन्टिटिया बोरो? जों नागिरोसो। वेयर इज इउर स्टेटास? जानाय लोंनाय थानाय बाजारफोरनि टेक्सआ मानो बारा जाजोब मोनखो? खामानि गैया बे। जाय हक, नोंथांमोना मा सानो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। आं हले सिदा खोथा, आं सैखाथारा नरेन्द्र मदिखौ। जाय हक, नोंथांमोना नुनो मोनगोन नैबे इउपिपिएलनिया जा माबादि दिनैसिमाव बिराद गिदिर फैलार जादों बेखौ नायलांबानो जाबाय। जोबनायाव कमेन्ट हरबानो जाबाय। बर' स्कुलफोरा गंसेबो सरकारि जायाखै। बे एकर्डनि गेजेरजों सरकारि खालामजोबनाय जासिगोन होननानै बयबो रायजो राजानो घोषणा खालामनाय जाबाय, नङा होमबा आंखौ? बिराद मोजां खोथा। बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों रायजोआ लुबैनाय बायदि नोंथांमोननि स्कुला सरकारि जासिगोन, नङा रे? सरकारि जायोबाथ' गोनां मोजां। बिटिआर एकर्डआवल' दङ जिहेतु सरकारि जानायनि खोथा। बेखौ रायजोआ गनायनानै लाबाय। प्रमद बर', नोंथांनि एग्रिमेन्टआनो सैथो। 3 बोसोर बारलांबाय। बे स्कुल कलेजखौ सरकारि खालामगोन होननाय रादायनिफ्राय आसाम सरकारा थांनाय जुननि 30 तारिख मा लेखा हरबाय बेखौ नोंथांमोना मिथिनानै ला। एकर्डआव थानाय दफाखौनो जायखौ नोंथांमोना सानदोंमोन जाफुंथों,
नाथाय आसाम सरकारा लिरनानै हरबाय नोंथांमोननि स्कुल कलेजखौ सरकारि खालामनाय जानाय नंला मिथिबायना देखाय जे आं मानो थाखाय बुंदों जोबनायाव बुंगोन आङो दे जुरिजेनदोंसो नोंथांमोननि स्कुल कलेज सरकारि जायिखौ जोंनि आसाम सरकारा खालामनो हाला इंलिसाव ओरैबायदि लिरदों इंलिसाव ओरैबायदि लिरदों इट इज नट पसिबल फर स्टेट गभर्नमेंट फर प्रभिन्सियलाइज द कलेज नोंसोरनि कलेजफोरखौ सरकारि खालामनो जों हाला आसाम सरकार माने बीजेपी सरकार नङा होमबा बीजेपी सरकारानो एकर्डनि गेजेरजों सरकारि स्कुल खालामगोन एनडिबिखौ बख'गोन नैबे एकर्डनि गेजेरजों बुंदोंमोन नाथाय आसाम सरकारा दिनै बुंहरबाय जे जोङो सरकारि खालामला मोननै थांबाय आरो बुंबाय जेसेबां भेन्सार कलेज स्कुलफोराव मास्टारफोरा ओरैनो फोरोंगासिनो दङ गासैखौबो सरकारि खालामजोबनाय जासिगोन नङा होमबा बेथ' बिराद मोजां खोथा नों प्रमद बर'नि बुंनाय बायदि आसाम सरकारनि बीजेपी गभर्नमेन्ट बुंनाय बायदि नाथाय दिनै सासेबो नखरसेनिबो बै भेन्सार स्कुलाव थानाय मास्टारफोरा साखरि जायाखैसै मोनथाम थांबाय स' भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबबाय थेंक इउ फर वाचिं लाभ इउ